बिहामजो मोननो रोङै हेलो एवरीवन सलाम अलैकुम बोरैबा खुगाफोरा थप थांदोंल' सथिनोबो फंबाय र' जागोन आइसा फंबायला सा लोंनो लिंफैदों आंखौ मानो सा लोंनो लिंफैदों दा थांनि र' गाइस नायलांबाय थादो गाइसफोर भिडिअ'आव किप अन वाचिं होननानै बुङो इंलिसाव बर'आवबो नायलांबाय था होननानै बुङो ओमफ्राय गोदानबा साबसक्राइब खालामदो सनाफोर दे लोखिफोर सा लोंनो लिंफैदों आं र' फंबाय थौ ओइ बिमा दथे मोनलोङो आंहा नों सा लोंहोआबालाय मा जानो सा लोंना फैनो र' थांगासिनो मा दङ आइटेमा मा दङ बिस्कुट केक लदासे बिस्कुट केक लदासे ओमफ्राय गाइखेर साहा ओमफ्राय साहा बरिया जाखावहैगोन आङो ओमफ्राय लिंफैदो ना ओरैनो लिंफैदो आंखौ नोंथाङा आंखौ बिराद थगायो हा खामानिनि थाखाय आरो खामानिबो मावबावगोन आंखौ मा खामानि बेलाय जेनेबा हा फैसा राननाय अके गाइस थांगासिनो दं बेरेफुंजायाथ' नंला नंनायालाय 7टा जाबाय 7:12 जाबाय हेलौ आनै बिहामजो मोननो रोङै आनै मा खालामदों नोंलाय आयौ लेथेर फेथेरनि मालफ्रा ए बियावसो आलासि फैदो माबाजै माइरं बदल सायाथ' साहा मोनबाय बारु बिनिफ्राय केकआ लाबोदो आंखौ मा बुंनानै लिंबोदों गाइस मिथिबायना केक लदासे बिस्कुट साना माबा होनानै लिंबोदों लाबोदो आंनो केकखौसो सिगां नांगौ आं मिथिया बेफोरखौ जाया आङो दरखार गैया आंनो नांगौ साना नांगौ आंनो केक नांगौ नांथारगौआनोसै आंनो मानो लिंबोनांगौ आंखौ मोनजोबगौमोन थां सायाथ' जाबाय दे गाइखेर साहा सयथिनोबो जै आनैनिफ्राय आरो जोरबावथों आनैया जिउ गोलाव जाथों गियानि गुनि बिहामजो मोनथों बिनिफ्राय नैबे सासेया बिस्कुट होनाया आंखौ थगायना लाबोदों रांखिनि हिनजाव मोनथों बिदि बुङो नामा बिदि बुङा ना एमान बुरजा जाया आङो जायालै आं एसेबां बुरजा जाया आङो जुनासि नाम्बार दङ दोङो दा हरनांगौ वाट्सआपआव थारमाने खामानि मोनसे दंमोन गाइस बेथानाव आनै लानाव खिन्थु आं थाब सिखारनो हायासै ओमफ्राय खामानियाबो जागलांबाय बेनिखाय होमबाबो बेरेफुंजानि फोजाहैनाय हिसाबै साहा लोंनो फैथारदों होनना लिंहरनानै फैनाय जाबाय आरो गाइसफोर मा बुङो दा लोंबाय लोंनानै टाइमाबो जादोंसै डिउटि थांनांगौ ओंखाम जालु खामानियाव दिनै दै माबा धालाय लुनांगौ जोंनिया सासेया खिनि ओंखारफ्रा खोमाना गारि गाखोबोनानै गेलेक्सि कम्पानिया हरनाय गस्लाखौ जोमनानै दिनै सानसे खामानि मावबाय गाइस मोजाङानो खिन्थु बारा थिग नङा ओरैसो आरो माबा मोजाङानो ओमफ्राय बारा थिग नङानो ओइ मा नागिरदों नोंलाय मा फोगोन नोंलाय बेयावलाय हा मा फोनो नागिरदों नों बेयाव हा आलु गायगोन माबा नोंहावा खोन्थानाय आलु गायनो थारमाने दाखालिया मा जादों मिथिबायना बुस्थुफोरखौ मोजां जथन लायालै माथुल गंसे नागिरदोंसै जावब्रुला जोबनो नागिरदों नङाखै माबा फब्लादों होननानै माथुल गंसे इनभेस्टिगेसन जानानै दङ जोंहा खर' गरम जानानै दं नै बेफोर मानि दंखायो बेखौ मावबाय जों बेखौ धालाय होबाय फुरा
रड खायाखैमोन रड खाबाय रड खानानै धालाय होबाय फाथामजों फाटाफाटि आइयो बेनिफ्राय नैबेयाव थाखोन होनांगोन नालाय उनाव खि गारनो बेयाव थाखोनखौ बानायगासिनो सासेया खामानिया जोब्बाय जोबनाया दा साफा दुगैनोसै बिदिनो लामा सामा सोरबाफोर लोगो मोनबोला हाजिरा मावहैनाय होननाय मिथिया दुगै लोबै थांसै ना मा बुङो जाबाय देदलानो ये मोजां जायगायावसो माथो हुग्लिदलाबाय थादों नालाय फानलु फिथाइया बोरैबा